हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। आसाम पुलिस प्रिभियास एग्जामनि मार्क्स बेसेबां मोनदोंमोन इउबिआव कनस्टेबल थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बेनिफ्राय दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय। बेबादि आसाम पुलिस इन्डियान आर्मि आरो एसएससिनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा बे रिलिया सिगाङाव जानायमोन प्रिभियासनि दा कनस्टेबल इउबिमोन लोगोफोर थांनाय बाराव इउबिल' जाखादोंमोन इबि गैयामोन। दा बेयाव नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोन्दोंमोन आरो बेसेबां मार्क्स मोन्दों रिटेन एग्जामाव आरो साख्रिया बेसेबां जाना फैदोंमोन थ' नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनगोन। दा बेखायनो भिडिअखौ नायलांदो आरो हानायसेबां शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बयबो मिथिनानै जाहाथे मटिभेसन जायो। दा लोगोफोर जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बिनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे डाटा पिडि फाइल लाना फैदों नोंथांमोना गासैखौबो नायनो हागोन फारि फारि। दायो लोगोफोर आं फैबाय आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव। दा नोंथांमोना जेब्ला गोदान भेकेन्सि ओंखारगोन अब्ला बेयावनो आपडेट मोनगोन। police.assam.gov.in मेन अफिसियेल वेबसाइट आसाम पुलिसनि बेयाव नोंथांमोना मोननो हागोन माखासे आपडेट। दा गोदान एप्लाइ जाथ'वाखै 15,000 भेकेन्सि दायो फैनो गोनां दङ। दा बे दानि रिलिया जोबनाय लोगो लोगोनो आसा खालामो ओंखारगोन आरो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा 10 पास जाबाय इबिआव आरो जायफ्रा 12 पास जाबाय नोंथांमोना इबि आरो इउबि बथ साइड एप्लाइ खालामनो हागोन ग्रेजुवेट जानायफोरा। थ' बिदिब्ला जों नायनोसै पिडिएफ फाइलखौ माखासे डाटा सफैदों आंनि आखायाव थ' नोंथांमोना नायनो हागोन। डिस्ट्रिक्ट वाइसआव बेसेबां नाम्बार मोन्दोंमोन गासैबो डाटा दङ। नाथाय बे डाटाया जाबाय लोगोफोर गासैबो साख्रि मोननाय नङा। दा बे अनलि एग्जामाव बेसेबां नाम्बार मोन्दों मार्क्स मोन्दों बिनि सायावल' नोंथांमोना नायनो हागोन। दायो बे जाबाय लोगोफोर माखासे डाटा थांनाय बारनि रिलिनि एग्जामाव बेसेबां नाम्बार मोन्दोंमोन बेयावनो दङ लोगोसे रल नाम्बारबो दङ। बेनिफ्राय केन्डिडेट नेम थागोन आरो मेल फिमेल थागोन बेनिफ्राय फादार्स नेम थागोन बेनिफ्राय कास्ट थागोन आरो डेट अफ बार्थ बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट आरो मार्क्सआ बेसेबां मोन्दोंमोन। दा नायदो लोगोफोर फार्स्टआव दङ बे जाबाय नोंथांमोना नुनो मोन्दों दा बे सिरियल नाम्बार 1आव दङ आरो दा बे मेलमोन आरो बे डिस्ट्रिक्टआ जाबाय लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनो बाक्सा। थ' बाक्सायाव नायदो लोगोफोर बेसेबां नाम्बार मोन्दोंमोन। दा रिटेन एग्जामा 50नि जायो दा बेनि गेजेराव मोननो हादों 29 मोननो हादों खायसे फार्स्टआव दङ 29 21 बेबादि नुदों। थ' बेबायदि एग्जामाव बिथांमोना मोननाय जादोंमोन आरो खायसेया एग्जामाव एबसेन्टबो जादोंमोन दा बेबायदि एबसेन्ट जानाय दङ। दा बे डिस्ट्रिक्ट वाइज बाक्सायाव 29 मोनदों नै नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। दा बेबायदि मोननाय दङ सोरबा 30 मोनदों थ' सोरबा बिदिनो 30नि बारा मोननायबो दङ नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। दा गोबां फेसेस दङ नोंथांमोना गासैबो दिन्थिजोबनो हाया फारि फारि थ' बेखायनो जों बाक्सानिखौ नायबाय। थ' बाक्सायाव 30 मोननायबो दङ नोंथांमोना नुनो मोन्दों 30। थ' बेनिफ्राय दानि आरो बाक्सा दंबावो दा बेबायदिनो गोबां खमबो मोन्दों आरो गोबांबो मोन्दों आरो दा ओरैबायदि जायो लोगोफोर नोंथांमोना खायसे एक्सिलेन्ट थांदोंबाबो रानिंआव एग्जामाव हाहैया थ' अब्ला नोंथांमोननि साख्रिया जानो नागिरा एबा जाया आरो मेरिटआव गाहैयो। थ' बेखायनो जायफ्रा पास जानानै दङ मोजां फरायबानो जाबाय। दा बे भिडिअ खालामनाय जाहोना जाबाय मटिभेसन खालामनाय जाहाथे नोंथांमोना एग्जामनि थाखाय रेडि जायो आरो आनजादाव बेनिफ्राय बांसिन नाम्बार मोननो हायो बेखायनो प्रेक्टिस खालामबाय थादो हानायसेबां लेखा फरायदो आरो नोंथांमोननि साख्रिया जाहाथे जाना फैयो बेखौनो जों हास्थायो। थ' बेनिफ्राय जों थांसै दानिया गुबुन डिस्ट्रिक्ट नायनोसै। दा बे बाक्सानि गोजा बेनिफ्राय जों गुबुन डिस्ट्रिक्ट नायगोन। थ' बेबादि दङ 31 हालागै दङ बेनिफ्राय गोबां दङ आरो थ' बेखौ आं बुंबाय थाला बेनिफ्राय नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय जानांगौ। दा जोङो गुबुन डिस्ट्रिक्ट नायनोसै थ' बेयाव जों गुबुननिखौ नायनोसै। दा गोबां दङ आरो बेयाव दा जों बरपेटा नायदोनै थ' बरपेटायाव बेबायदि मोननाय दङ 30 मोनदों 30नि बारा गोबां मोनो। थ' 50आव आउट अफ 50आव 30नि बारा मोनो आरो जायफ्रा 30नि बारा मोनो अब्ला साख्रिया जानायनि लामायाव दङ। थ' बेबायदि दङ आरो नोंथांमोना बेखौ पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन आङो डिसक्रिपसनाव होनो नाजागोन। थ' बेबायदि दङ नै थ' नोंथांमोना नुनो मोन्दों। बेनिफ्राय जोङो गुबुन डिस्ट्रिक्ट नायबावनोसै। थ' बङाइगाव नायदो बङाइगावबो 30नि बारा मोननाय दङ 30 नुनो मोनो नोंथांमोना 36हालागै दङ। दा ओरैबायदि जागोन जाय नोंथांमोना एग्जामाव 36 नाम्बार मोननो हागोन अब्ला साख्रिया जानायनि लामायाव दङ। थ' नोंथांमोना हमना ला फिजिकेलाव 30 लादो बेनिफ्राय बेयाव 36 अब्ला नायदो लोगोफोर 66 जाहैखाबाय। थ' 66 जाहैबाय बिनिफ्राय +2 एक्सट्रायाव लाबाय आङो थ' 68 जाहैबाय अब्ला नोंनि साख्रिया 100% 68 बा नोंथांमोना साख्रि जानाय लामायाव दङ। बेखायनो एग्जामाव मोजां होबानो जाबाय आरो बेनिफ्राय बांसिन नाम्बार लाबानो जाबाय। थ' बेबायदि 36 लागै नुनो मोन्दों। थ' बेनिफ्राय जों गुबुननिखौ नायनोसैलाय काटसार। थ' काटसाराव बेबायदि दङ नै खायसे 16बो मोननाय दङ बेबायदि खमबो मोनो दा बेबायदि मोनोब्ला साख्रि जाना फैया थ' नोंथांमोना बेखायनो मोजां फरायबानो जाबाय। थ' नेक्स्टआव जों थांबावसै गुबुन डिस्ट्रिक्ट नायबावनोसै।
दा बेयाव गोबां मोननाय थायो आरो थ' नोंथांमोननि फरायनाय सायाव जागोन दा जों चिराङाव नायोब्ला नोंथांमोननाय नुनो मोनदों थ' चिराङाव बेबादि मोननाय दङ 31 नुनो मोनबाय बेनिफ्राय आरो गोबां थागोन थ' नोंथांमोना नायै PDF फाइलखौ डाउनलड खालामना नायबानो जाबाय दा बेबादि 32 हालागै दङ थ' जायखिजाया एग्जामाव 30 एबभ मोनथारनांगोन अब्लासो साख्रिया जानायनि लामायाव दङ फिजिकेलाव 30 आरो रिटेनाव 30 बेनिफ्राय एक्सट्रा 2 लायोबा थ' बेबादि 62 लागै जाहैगोन आरो नोंथांमोननि साख्रिया जानायनि लामायाव दङ थ' नोंथांमोना जायफोरा 60 मोनगोन ना अब्ला बांसिन चान्स थागोन बेखायनो नोंथांमोना 60 एबभ लानो नाजाबानो जाबाय थ' लोगोफोर बेनोसैमोन दिनैनि आपडेटआ आसाम पुलिसनि बेनिफ्राय गोदाननिफ्राय जायोबा आं नोंथां दा आपडेटखौ होनाय जागोन आरो दा लोगोफोर गोदान एप्लाइनि जेबो आपडेट गैथ'वा जेब्ला फैगोन मोनखागोन आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो हागोन आरो नोंथाङा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथिनानै आनजाद होनो थाखाय रेडि जायो आरो आनजादाव बेसेबां नाम्बार मोनोब्ला साख्रि जायो बेखौ हमदांनो हानायनि